Hai लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय माने युट्युबाव भिडिअ होयैया गोबाव जाबायमोन आरोना बिदिनो सोलाबाबो टाइमबो मोना नालाय दा आङो गोदान रेसिपि गोदान भिडिअ लानानै फैदों आरो नोंथांमोननि सेराव आं बेखौनो देखायलांनोसै नै दिनैयो माने जाहाजना बर्मानिफ्राय थास' बिबार लाबोदों आरोना बेखौनो सायनोसै ओमफ्राय आं दा थास' बिबार संनायनि रेसिपिखौ नोंथांमोननो देखायलांसै आरोना अमा बेदरजों संनो नागिरदों ओमफ्राय दा आङो थास' बिबारखौ सायनानै लाग्रोनोसै आरोना फार्स्ट टाइम बोथोरनि थास' बिबार जाजेननोसै दिनै जोंहा सेलाय बेलाय लाबोदोंनो मोननो नागिरा मुथासेयावनो 25 थाखा खरै लायो दा माने फार्स्ट ओंखारनाय नालाय फार्स्ट ओंखारनायखायबा गोथाव जागोन ना जाया सिखा नांगौमोनहाय आंनो र' बहा सिखाया लालां कारेन्टबो गैया लाइटसो लगायदों थास' बिबारा माने फेभरेट आरोना जोंनि थाखाय हासबेन्डनिथ' माबा फेभरेटखा बेसेबा गोथाव मोनोनो मालाय ओमफ्राय आंबो मोजां मोनो बिराद मोजां मोनो सोर सोरनि फेभरेट थास' बिबारा नोंथांमोना कमेन्ट खालामहरदो खिथाहरदो दे सोर सोर मोजां मोनो आरो सोरबा जानो गोसोबा लाबोना होफैगोन आरोना खोन्थाहरदो कमेन्टआव सोरनो नांगौ बरमा थांखायो नालाय माने लाबोफायो आरो टाइम मिलायबा मोनबोयो बेलासियावसो फानोना गोरबोनि बिबार माने एसे मोदोमो ना मोनामो खिनायावबो मोनामो र' जानायावबो खिनायाव मोनामो हांखौ लानाया खिनाया गोथाव संनोसै बेदरजोंहाय अमा बेदर मेजेमजों आङो थास' बिबार सायनो बिराद मोजां मोनो संनोबो बिराद मोजां मोनखायो थास' बिबार होनबा जानोबो बिराद मोजां मोनो सोरबा नै खर'खौबो होयो आरोना थोआबा ओमफ्राय जोंहा खर'खौ होआ जाब्रां दङ दा आङो सायनानै लाग्रोनोसै आरोना लोगोफोर दा संनायखौ आङो देखायसिगोन दसे उनावहाय दा नै सायग्रोना लाग्रोनोसै भिडिअआ गोलाव जागोन ना नङाबा देखायबाय थागोन दसे उनाव संनायखौ देखायनोसै दे लोगोफोर सायखांबाय लोगोफोर नै जासुना लायनोसै
bisa kadarnya omabedor thaso bibar sitting with दा फार्स्ट एवजेननायाव माने दसे खोबना दोनथ'नोसै आरो ना ओमफ्राय दायो एसे रबबाथाय बोखारनानै एवफिनसिगोन मोजाङै माने गोबावहाय एवफ्रामबासो थास' बिबारा रबजोबबा दै होनांगौना नङाबा मानो हालदै संख्रि होबाय आङो दायो ओमफ्राय दा बेखौ एरनानै दसे खोबना दोनबावनोसै आङो रबहांबायानो एसे एबारावहाय माबाखौ खोबालासिनो एरबाय थानोसै आरोना मोजांहाय कालारफुल मोजां जाखादों नै लोगोफोर सिङाव सिथाबनो नागिरदोंहाय थास'आ रबबाय नालाय दा दै होनो जाबाय आरोना लोगोफोर दा दैखौ होनोसै आङो दै गुदुं फुदुंखाना दोनदोंमोन जाब्रां देना दोनखाबाय आरोना जाब्रां बानलु दा होसिगोन दसे उनाव गोदौगासिनो नै लोगोफोर जा बरिया जाखाबाय लोगोफोर मोनहां जाबाय आरोना एसे रिसिखौ फोरानबावगोन आरो आङो जा बरिया जाखाबाय रोसिद्राय जादों एसे फोरानबावनांगौ